फेन्दा खायलेंब्लाबो जामथारब्लाबो सासेया आंनि जिउआव आं जायखौ थांखि खालामदों बेखौ आङो मोनथारसिगोन। दैखौ सिननो नै माबायदि मोजां ना लोगोफोर नायनानै कमेन्ट जा गिलिर फाग्ला सेन गोथां गोजा। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै बोसोर गोदाननि गिबि ब्लग जानानै फैगोन। दिनै जाबाय 5 तारिख। दिनैहाय फार्स्ट टाइम सुथि, बेनिखायनो ब्लग खालामनानै नोंथांमोननो देखायनो सानदों। दिनैनो बोसोर गोदाननि फार्स्ट टाइम ब्लग जागोन आरो नोंथांमोना बेयावहाय बायदि नुफेरै जायगाफोरखौ नुनो मोनगोन आरो मन्दिरफोर नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय। दा आङो आंनि रेस्टुरेन्टआवनो दङ, बेनो आंनि रेस्टुरेन्टनि नामा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो इन्जय खालामदो दिनैनि ब्लगाव। ट्राफिक सिगनालाव फासिनांबाय, फैबायमोन नों फैनायालाय। एकदमबारे ट्राफिक नै राजानि मुसुखा दं नामा ओंखारबा। सफैथारबाय लोगोफोर खाथियाव। बेनिफ्राय फुरा माइसुर सिटिखौ नुहुरजोबो जाहैदों। ओंखायनो जों गाखोनायनि बेवहाय बेसेबांबा जांख्ला दं होनना बुंदों गाखोग्राया। बे जांख्लाखौ आं दाहाय नोंथांमोननो लास्टआव खोन्थागोन, दा खिन्थाथ'नाय नंले। 1000निफ्रायबो गोबांसिन दङ आरो बेवहाय जांख्लाया। बेयाव गाखोलांनांगौआ गोजौआव मा दं आं मिथिया। बायदि नुहुरदों गोजौआव हनै मन्दिरबो दं जानो हागौ, गिर्जाबो दं जानो हागौ, बिदिनो गुबुन धोरोमनि सिनफोर दं जानो हागौ। दा गोजौआव थांनानैहाय नोंथांमोननो देखायहैगोन। फाइनालि जोङो सफैमारबाय बे पाहाराव। कौनसा पाहार बोला था? चावन्डिया पाहार बोरैबा होनदोंमोन, बावलायलांबायसो नै फैयै नामाखौनो। दा बेनो लामाया, सिरिया बै नुहुरनायानो, बेजोंनो गाखोलांनांगौ। दा बेवहाय 1000निफ्रायबो बांसिन सिरिनो बे जांख्लाया। बे जांख्लाखौहाय जोङो गाखोनानै थांनांगौ आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन खयस'था दङ। दा लास्टआवसो खिन्थागोन आङो नोंथांमोननोहाय। गाखोनो हागोन ना हाया मिथिला, दा गाखोनायब्लासो मिथिसिगोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हिन्दु धोरोमनि फुजा खालामो, नोंथांमोना बेयाव बायदि लानानै थांगोन। धुपफोर दङ, ओमफ्राय बेयावहाय मा नाम होनो आंथ' मिथिया। बेयाव मोनजोबगोन आरो बेयावनो लानानै नोंथांमोना बे गोजौनि मन्दिरावहाय फुजा खालामनो थांनो हागोन। दा जोङो थांनो सुरु खालामबाय, थाबायजेनबाय जोङो। मा सिखा जुरुर होननाय ना, मोख्राफ्राबो नुवाखै। पानी उधर है, हाँ पानी लेना पड़ेगा, नहीं तो बाद में चढ़ते प्यास लग जाएगा ना। वो शिट। नोंथांमोना इयाव बायदि लानानै थांनो हागोन। गोजौआवहाय बेसे गोजौ दङ, थालिर फिथाइ बायबाय जोङो। दा मोख्रानो जाहोलांनायसै बे लामायावहाय, ओमफ्राय गाखोलांनायसै। घंटी बजा दे घंटी। नोंथांमोनाथ' मिथिनो लुबैबाय जानो हागौ बेयाव बेसेबां सिरि दंमारो आरो बेसेबां खयथा दंमारो। नाथाय दा खिन्थानो हाया, दाहायसो खिन्थागोन।
दा नायलांबाय थादो जोबजासे खालामलांगोन आयौ माथो मेंजेनबायलै बेबायदि फैफिटनिफ्राव गाखोफैला एकदम गिनाय मोनो बोरैबा गोसोखौहाय फैफिटनि जायगाखौ गासिबो टिका थुनायनि गोजा नै सिरिया बेसेबांबा गोजान फैजेनबाय जोङो गान्थिन है बाजाया आयु वाव माने सिरियाबो अन्थाइनि दाननायनि गोजा नै बे सिमेन्टनि नुनाय मा अन्थाइ हानायनि गोजा दुख गया रे भाई बेबायदि नुजेनबाय नै गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव बादि नांनानैसो देरहालासो मोनलायोनो बेखायनो बयबो फैयो फारि फारि जरा जरा दङ बेजों दै लांदों गोजौआव खुदै लाथा लाथा मोनजोबलायबाय माइरिबो आधा लामाबो थाबायाखै दाबो आयौ आयौ बै जों दाखालि थांनाय नागखाथि पाहाराबो बेफोरबायदि सिरि दानना होब्लासो एसे मुंदांखा जागौमोन आधा लामाबो जायाखै दाबो आयौ 500 किलोमीटर हजार है Oh shit. दासो गेजेर नांदों जों होनला 500 किलोमीटर की मीटर है 3 मिनट के 100 स्टेप्स हमारा आजा अब आता है ना मासे गिना खाजोबबाय जोंखौ थालिर बायनाया दहाय बेयाव होजोबबाय बेयावबो दङ नै ओरैबो दं ओमफ्राय जोङो दा नोंथांमोनावथ' देखायखाबाय बेसेबां सिरि थांखो दा दंबावो गोलावैनो दासो आधानि एसे बारदों बयबो फैयो बाव फुजा खालामनो बयबो फैयो बैयाव दङ जाहैबाय फाख्रि दंफां नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ फाख्रि दंफाङाव मा थायो पहली मंदिर है क्या पहली बना हुआ मंदिर होगा बे गिबि मन्दिर जानो हागौ माने जोंनि साननायाव दा फैयै फैयै बिसिम सफैबाय लोगोफोर बेयावहाय एसे प्लेन मेन रड बायदि बानायना दोनदों माने गोजौआव गारि सालायलांग्रा बे जानो हागौ गारि सालायलांग्रा माने गारिजोंबो डाइरेक्ट गाखोबोनो हायो आरो गोजौआवहाय ओमफ्राय नों थाबायनानै जुदि चेलेन्ज खालामनो गोसो जादों बादि नांनो गोसो जादों नों सिरि थाबायनानै फैनो हागोन दा जोङो बे दखानसिम सफैबाय ओमफ्राय आरो दंबावो आधा बेयाव मा नमना बानायना दोनदों बेयावहा मुर्ति बायदि दा नोंथांमोननो देखायगोन बेयाव बेबायदि मुसुखा बानायना दोनदों नै ओरै थाङोमोन ना मोना मिथिला आं जों ओरै गाखोनायसै बिसोरबो ओरैबो दं नै बे मुसुखाखौ देखायनो आं नोंथांमोननो ओरै बैथिंबा मा मा दंमोनथाय मिथिला दा बेयावहाय ओरैबायदि मुसुखा मानि मुसुखा मोसौनि ना गराइनि जाखो मिथिला आं मोसौनिसो जानो हागौ गाहायावहाय दखान दङ नै ओरैहाय बायदि जानो गोसो दंब्ला मोनजागोन ओमफ्राय जोङो थांगोन ओरैहाय दायो गोजौआव डाइरेक्ट माइसुर सिटियाखौ बेबायदि नुजेनबाय नै दंबावो दाबो 300 400 बायदि
ओरैबायदि नुयो नायदो नोंथांमोना लास्टआव सिरिनि नाम्बारखौ नायनानै बुंगोन वाव एफा गोजौ बाब्बारे होनलायनानै आयौ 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 होनलायगोन नोंथांमोना लास्टआव देखायगोन आं जेब्ला आं भिडिअखौ फोजोबनोसै होमब्लासो सिरि नाम्बारखौ बेसे गोजान दंबावोलै रोमै रोमैल' नुहुनो दाबो 3 बाहाग गाखोखांबाय 1 बाहाग नङाबा बेसे गोजान दंबावो मिथिला ओ गाड़ी आवाज दे रहा है गाड़ी भी आते ना इधर वो वाला 500 इधर का आयो गाड़ी भी आती है अच्छा गारिबो फैयो गोजौआव 500 भारा लायोनो गारिजों डाइरेक्ट फैला गोजौसिम मैंने यहाँ पे कुछ देखा है मुझे गोजौआव बेबायदि दफा दफा न' दङ ओजों सिरिया जोब्बाय नामा बा सुबाना नायदो स्कुल दंलायबावोसो दां बेयावहाय स्कुलानो जानांगौ स्कुल लिरनाय दंथ' बेयाव बेबायदि न'नै क्या भिउ है यार एसे समायना नै गेरेमसा दंफांबो दङ नै बेयावहाय साया लानो बिनि बारहावाखौथ' मिथिगौ नोंथांमोना गुसुनो सिङावहाय बार लानो आयौ स्कुल दङ स्कुल फरायनो गोरोंला फरायबानो जाबाय स्कुला फिसा आखरखौ थांबावनांगौ दङ जों दायो ओरैबो मन्दिर दङ नै कानाडा सिख्लाफ्रा आंखौ मा होनदों मिथिबाय टि सार्टनाव नायलाय टि सार्टनाव माबायदि लिरनाय दं टि सार्टनाव नै गारियाबो मांख्लायजेनबाय होमब्ला कानाडा सिख्लाफ्रा नोगोद नायो बे आइ लाभ बिटिआर बड'लेण्ड रिजाल्ट होनलायनायखौ दा नायो ना फरायलायबावोसो नायनानै आयौ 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 कानाडा सिख्लाफ्रा ओरै फरायदों नै आइ लाभ बिटिआर बड'लेण्ड रिजाल्ट हंसी हंसी जिउला फाइनालि फसिया मोनफैबायानो नै बेजों न' एन्ट्रि दां नै ओरै मोनफैबाय जोङो टाउन सिटि बायदिसो नुयो माथो बाब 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 बखाफ्रा जेलाव जोबनानै दोनजादों जेलाव जोबदों नोंसोरखौ हेन्डसेट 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 थोद बखा बेस्रा आखाइया बायबाय नै आयौ थुद गैया नै बिमाया बेयाव नै आखाइया बायबाय बे मोसौ दोनग्रा मोसौबो दोनो माथो मोसौ खि माजोबदों मन्दिर थांगासिनो नुहुरखांबाय हनै मन्दिरखौ फारि फारि मोख्रा दं मन्दिर दं जाबाय मन्दिर नुथारसिगोन फुरा नुथारसिगोन आयौ टाउन बायदिसो माथो दिसो थांनो दे आंलाय मन्दिरल' सानदोंमोन सारा दखानबो दङ नै गाड़ी भी नहीं यहाँ से लास्ट जाने का गाड़ी भी मिल जाएगा क्या
ओ ऐसाहाय हो ऐसाहाय मन्दिराव माबायदि नुनाय मोख्रा आरो पुरुफां गाखोनानै थायो थारैनो गोजौआव सफैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों दा बे मन्दिरखौ नोंथांमोना नायना लानो हागोन नै आइसक्रिम बेनो मन्दिर दा सान्दुङाबो एसे गोसा बिराद मोजांनो ओरैहाय नोजोरा बेबायदि नुगोन नोंथांमोना खना खनि जोबोद दखान दंलाबायो बिराद मोजां बेरायनो एसे इन्जय खालामनो मोजां आरो बे मन्दिरखौथ' नोंथांमोना खिन्थाखाबाय जाहैबाय ओमफ्राय दखानफोर दंलाबायो जुइस दखान बायदि बायदि जानाय दखान बेफोरबायदि दंलाबायो ओमफ्राय ओरै मा दंबावो दा सिगाङाव थांगासिनो दङ नोंथांमोननो देखायगासिनो फुजा खालामनो फैग्राफ्रा ओरैबायदि भिर जालायखायनानै बे मन्दिरावहाय खालामग्राफ्रा दा हाबगासिनो दं मन्दिराव ओरैबायदि सिङाव हाबलांनो नागिरदों ओरैबायदि नायदो माबायदि फुजा खालामनायावहाय माबायदि भिर जायो नोंथांमोना नायदो आरो मन्दिरा हरनाय नोंथांमोननो देखायखाबाय आङो बार बार बेनो दा ओरै थांगोन बेराय बिराद मेंनाय मोनबाय इतना कोल्ड नहीं है अच्छा नहीं कोल्ड ज़्यादा अच्छा नहीं दा जोङो एसे बेरायनो थांनोसै दै फै दै गांबा मा दैयाखौ इउज खालामाखै दा आर्जेन्ट नांगौलासो इउज खालामगोन दैखौहाय नोंथांमोननो देखायबाय एरकम नामै भुल जाबाय ओरै बारबाय बावबाय थायो नामखौहाय नै सोङो नै बावो नै सोङो नै बावो ओइ सिकुरिटी नामा नोंलाय ए सिकुरिटी है देखो हैंडशेक हैंडशेक ऐसो ए देखो सिनो नै माबायदि आं सिफियाव सोना लादों दै बथला माबायदि खिबो बागथाबनानै लोंफैबाय नै लांदो मैं पिलाएगा ओपन कर बाग्राया बियो माबायदि सेना लोंखो आं सिफिनिफ्राय दे मैं ओपन करता है देखो आंसो होदों दे जो थानाय आंला ओपन कर दे माबायदि बागथाबना सेना लोंफैबाय सब लेके जाएगा बैग में बैग लेके आना सही था ना दा जों माखौ लोंबावनाय दे सेना लोंजोब्बाय दैया दहायबो मोनसे सेबाय बिनिखौ दा आंनिखौ सेबाय सिफियावनो बादेंलायनानैहाय गफ्लंफैबाय रा होमब्लालाय माथो बुंबावनाय लान्जियाव हमानोसै खुरसारगारनायलै आं जोंला जौ लोङाला हरदो लरग'खौ नुबाय नोंनि बे थाइनै हारा
बडिखौनो ओरैहाय राउन्ड गल गिदिंनानैहाय ओरै फैबाय जोंनि बे लामाजों दहाय हौरैजों थांदोंमोन बैजों ओरै थांनानैहाय ओरै गिदिंनानै दा ओरै फैबाय बेरायै मेंबाय दा पानिपुरि जानो नागिरदों जोङो दा दैबो गांबाय दैयाबो मोख्राया सेना लोंजोब्बाय जोंनिखौ बेनिखौबो सेबाय आंनिखौबो सेबाय बेजों ओरै गिदिंनानैहाय बेरायनानै मेंबाय नालाय ओंखायनो दा पानिपुरि जानोसै जानानै नोंथांमोननो देखायफिननो सुरु खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे गोरलैया माबा होसोबाय मोख्राया सेदों ना गोरलैया जा गिबाय नै दा जों बेजोंहाय बेरायनोसैलाय वो हाथ में देखेगा तो लेके जाते हैं हमारा पूरा पानी छीन लिया इसका भी पानी छीन लिया हमारा भी पानी छीन लिया बेबायदि नोजोरानो बिदिनो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन इन्जय खालामनो हागोन नोजोर सिनारिफोरखौ माबायदि नांदों बेखौ नोंथांमोननो देखायखाबाय थोजासे नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन बहुत सुंदर देख रहे हैं इधर से बहुत सुंदर नज़ारा है देखो एक फोटो मार दे देखो लेना बोल के नहीं पसंद आए तो लेके सरकारी ने चंदन का साबुन अगरबत्ती परफ्यूम सब मिलता है देखो देख के जाना है बेफोरबायदि नोजोरखौ नुनानै नोंथांमोना माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दा बेरायगासिनो दङ आधा दंबावो जोङो बेरायनोहाय ओमफ्रायसो ओंखारलांगोन दा नोंथांमोना नायनानै माबायदि नांदों कमेन्ट बक्सआवहाय खिन्थाहरथार नोंथांमोननो आरो देखायबावनो थांगासिनो दङ दा बेयाव माबायदि मुसुखा दङ बेयाव नायनानै लादो नोंथांमोना दा साननि अखा जानायखाय मोदानबाय ओंखायनो नोंथांमोन एसे क्लियारिटि देखायगौमोन आङो दा ओरैब्लासो मोजां नुसै नै सानानो ओरै उल्था जाहैबाय नामा ओरैहाय सोनाब जाहैबाय दा मोजां नुवाखै आङो बेखौ राउन्ड देखायनो नोंथांमोनहाय गिदिंनानैहाय दा बेनो नोंथांमोननो आङो गिदिंनानैहाय राउन्ड देखायगोन बेनि बडिखौनो दा सोरगिदिं नोंथांमोननो देखायगोन दा सानना ओरै सोनाबा हाबबाय नालाय ओंखायनो दा एसे बोरैबा उल्था नुबाय मोदानबाय बेबायदि नायना लादो एकदमबारे गोसोम नुजोबा मानसिखौनो ओरैबायदि स्टेन्डार्ड नुयोना लोगोफोर नायना लादो दा जोङो बेखौ खासे जायगा ये नीचे जाने का रास्ता होगा ना हाँ ये पे बस स्टॉप भी है बासाबो बिनिफ्राय मोनखायो नै गाहायाव ओंखारलांनाय गाखोलांनो हायो जोङो बिनिफ्रायनो बासाबो डाइरेक्ट फैखायो आरो बेजोंहाय नै गोजौआव डाइरेक्ट गाखोफैखायो बासाबो दा नैबे गेट बायलाला नुहुरनायजोंहाय जोङो हाबहैनो नागिरदोंमोन बै मोनसे मन्दिरावहाय दा थांनो होआखिसै बेयाव थांब्ला मा जायो मिथिया आं सोंदोंमोन खोन्थायाखैबो माथो बेयाव हाबहैब्ला माबा मोनसे जायो जाहैदों ओंखायनो थांनो होआ दा बन्द' खालामनानै दोनबाय दा थांनो होआखिसै दा ओंखायनो जोङो थांफिननोसै बेरायनो दा बेखिनिल'खौल' नैबेखिनिखौल' अपेन खालामनानै दोनदों बेखिनियानो आरो दा हरैहाय बेयाव हाबहैब्ला सोरबा माबा मोनसे जादों होननानै बुंदों आरो माने क्लियारिटि खोन्थायाखिसै आं सोंथाबायदोंमोन मानि थाखाय होआ मा दङ बेयावहाय सोंदोंमोन आङो माने एसे उसुबिदा माबा जायोनो माबा गोदाव सोराव मानसि हाबैला बेला अखाबो हालाबायो होननानै बुंलायलांदों बे हेब्रे नाब्रे बाथ्रा आंथ' मिथिजोबला ओमफ्राय दा हाबहैब्लासो नोंथांमोननो क्लियारिटि खालामनानै देखायनो हागौमोन दाथ' हाबनो होआखिसैना माथो खालामबावनो जोङो थांफिननो ओंखारबाय साहाफोर लोंनानै थांनोसै दा बेयाव फिसा मार्केट बायदि दङ नै बेजों दाबो हाबाखै जोङो बेजों हाबलांनोसै ओरैहाय दा बेयाव माबा माबि दङ हाब दुरबिनफोरबो मोनो नै मा बायनो गोसो आयौ रुटि नाग्रा बायदि
नै मार्केट बायदि फिसा दङ नै बेवहाय नै बेजोंबो दंबावसो ओरैबो दं इधर भी है रे इधर गया नहीं ना हम लोग जो इधर जाएगा पहले इधर सुन दा बेबायदिनो मा लांनो गोसो थाखा फैसाफोर दङब्ला फुथुमानसो लांजोबनो गोसो जायो नै बिदिखौ नै जों बे मार्केटाव बेरायाखैमोन दासो हाबफैदों हरै थांनो मोनैखाय दा बेयाव बेरायनानै जोङो थांबायसै बेखौ लास्ट बेरायथ'लाङासै ओरैबायदि बिल्डिं गिदिर मा लानाय नै मा लानाय सारा ससमा लानाय ना गगल्स लानाय नोंथांमोननि गोसो बायदि बेसे गिदिर दा बेरायनायनानै नायनोसै जाबाय गगल्स दखान ओरैहाय नुनो मोनगोन नोंथांमोना गगल्स दखान बियो बायदि लेडिस बेग आयो हिन्जावफ्राथ' सिख्लाफ्राथ' गैला फुथुमानसो लांजोबगोन बेयाव मा दङ पीछे नहीं जाएंगे भैया बेयाव मा दं मिथिला गारि दा जों ओरै थांफिननोसै चलो वापस खाखिया गान्दु बाजैनि गान्दु ये क्या चीज़ है छोटा बच्चा का है रे ये कितना का है बायना लाङाखौलै गंसे टेबोलाव दोननोहाय आयौ जा गिलिर माथो रयेल एनफिल्डलै बायना लाङाखौ गंसे गिदिंबावो दा साखायाबो गिदिङोथ' टेबोलाव दोननो बायना लाङाखौलै गंसे स्टेन्डबो दंलायबावो माथो फाग्लासो पाकिस्तान गाव खुग्रायो बाइकफ्रा नुवाखै गिदिंबावग्रा बे सेना फाग्ला बायना लाङाखौ गंसे माबायाव टेबोलाव दोननोहाय नैबे गोसोमखौ लाङागौ जाबाय बायदि गोसोमखौ नायनो थिखांनायनानै मोजां ना लोगोफोर नायनानै कमेन्ट खालाम जा गिलिर फाग्लासो सेन गोथां गोजा गंसे बायना लाङागौलाय टेबोलाव दोननो आराम स्टेन्डार्ड नुयो माथो मा मुर्तिफोर दङ मिथिला दाहाल थुंग्रि मुर्तिफोर दङ नै मा नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन भिडिअआ जोबथा गोलाव जासिगोन लोगोफोर नोंथांमोनाथ' नायजोबनाय नंखायाबो बायदि दङ ओरैबो दङ नै बायदि बे न'आवबा मा दं मिथिला गारि आइसक्रिम है किधर आइसक्रिम खाते आइसक्रिम दा बेसिम फैबाय जोङो बेसिम फैनानैहाय ओमफ्राय बैजों गिदिंलांफिननोसै जोङो दहाय गाखोजेननायनिफ्राय लानानैहाय बेसिमावहाय बेबायदि जांख्लाया नै 1000था दङ मिथिबायना ओमफ्राय आरो ओरैनिफ्राय लानानैहाय बियो 101था दङ लास्टआवहाय नोंथांमोननो बेखौ खिन्थाबाय आरो माने 1101था आरो नैबेयाव नायदो 1000 दा बिनिफ्राय लानानैहाय ओरैहाय 101 दंबावो माने 1101 दा आङो बे 1101 सिरिखौ गाखोनानैहाय कमप्लिट खालामजोब्बाय साक्सेसफुल खालामनो हाबाय आरो जिउआव देरहासार जानो हाबाय आरो आङो जायखौ गोसोआवहाय थिदों आरो आङो जायखौ हामजागोन फेन्दा खायलेंब्लाबो जाम्बिब्लाबो जामथाब्लाबो सासेया आंनि जिउआव आं जायखौ थांखि खालामदों बेखौ आङो मोनथारसिगोन बुंखाबायना जायहा मोजां मोनलायो बिसोरो बे सिरिखौ गाखोनानैहाय माने साखि दोनफैयो आरो बेयावहाय माने गावसिनि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोलायनो थाखाय दा जोङो जाय लामाजों आरो जाय जांख्लाजों गाखोफैदोंमोन बे जांख्लाजोंनो ओंखारलांफिननो थांगासिनो दङ थुदो बिदिब्ला ओंखारलांनोसै बेनो 1000था सिरि दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय